जोंहा एबसु आफादनि बारग' दैदेनगिरि आरो एजिपि हानजानि बारग' दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा बिपिएफ हानजायाव जयेन जाबाय। बेनि सायावबो गोबां मानसिफोरा बखिगासिनो दङ कमेन्ट बक्सनि गेजेराव बिपिएफआव हाबनायखौ गोबां मानसिफोरानो बखिदों। दा बिथाङा मानि थाखाय बिपिएफआव हाबदों, मानि थाखाय बेबायदि राजखान्थि हान्जाखौ गारनानै बे हाबदों, बेखौ नोंथाङा मिथिगोन लासैनो। अब्ला जों दिनै सावरायगोन जोंनि बे गुवाहाटी नोगोरमायाव जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय, उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय, क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय, चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय लोगोसे सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय, ढेकियाजुलि साइडनिफ्रायबो गोबां हिन्जावफोरा दंफैयो। हाबा जाखानाय फिसायफोरजों दंफैयो, रुमाव जमा थानानै कम्पानियाव मावफैगासिनो दङ। बिनि सायावबो गोबां लिस्ट ओंखारदों आरो बिसोरखौ थाबैनो हमजोबसिगोन मानो मा लिस्टआ फैबाय। आरो बिसोरखौ जेब्ला न'खरनिफ्राय सापर्ट मोनो, न'खराथ' सापर्ट होखादों, फुल सापर्ट, न'खरनि सोद्रोमाफोरा बा फिसायनि बिसिया बिसोर नुजाफैनांगोन बा फिसायनि बिमा बिफाफोरा नुजाफैनांगोन, बेबायदि आरो। दा गोबां बेबायदिनो गुवाहाटीयाव जागासिनो दङ। आरो हाबा जाखानायफोरल' नङा, गोबां सेंग्रा सिख्लाफोराबो दंफैयो आरो सोरनिबा फिसाजोखौ लाना खारबोनाय, बेबायदिनो गोबां जाथाय जागासिनो दङ। आरो दाखालि बावैसो मोनसे जाथाय जादों आरो बे जाथायखौ आं दहाय फोसावदोंमोन कल रेकर्डनि गेजेराव। बे जाथाया जाहैबाय 11 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'खौ सासे बर' सुबुङानो लानानै खारदों। 11 बोसोरनि गथ'खौ माबोरैहाय लाना खारनो हाखो? बे मोनसे आयेननि बेरेखा। आरो बे जुदि पुलिसनो केस होनांगौबाथाय पुलिसा बेखौ एरेस्ट खालामनानै गोलाव समसिम जोबथेसालिनि साजा होगोन। आरो जोंनि बे आसामाव बेबायदि बेरेखा खामानि मावनायखौ बा उन्दै बैसोनि हिन्जावसाफोरखौ जुलि लानायखौ गोबां गोख्रोङै सिग्रोमगासिनो दङ। आरो नै बावला सेप्तेम्बर दाननिफ्राय बांसिन गोरा खालामसिगोन बेनि आयेनखौ। दा बेनिखायनो जायफोरा बेबायदि खामानियाव लोब्बा दङ बिथांमोना बेखौ गारनाया साबसिन। बेबायदि खामानिखौ दामाव जुदि 18 बोसोर बैसोनि गाहायनि हिन्जावसा गथ'खौ जुलि लायोबाथाय जोबथेसालिनि आलासि जानांगोन। आरो बे साजाया खम नङा, गोबां गोरा साजा होनाय जागोन। आरो बेखौ आसाम सोरखारा बांसिन गोरासिन खालामनाय जाखाबाय। नैबे सेप्तेम्बर दाननिफ्राय बियो सिग्रोमग्रोसिगोन आरो बेखौ अर्डार होखाबाय। दा बेनिखायनो गोबां साननो गोनां जायफोरा हिन्जावसा गथ'फोरखौ जुलि लानो सानो, जायफोरा गांसो गोरलै नागिरो, बिसोरो साजाखौ मोनखानांगोन। दा नैबे तामिलनाडुनिफ्राय लाना खारदों, दा बेखौबो नागिरगासिनो दङ। एफा उन्दै हिन्जावसा गथ'खौ बोरै लाना खारनो हाखो? आरो जेब्ला लाना खारग्रा बियो बे हिन्जावसा गथ'नि न'खरनि बिमा बिफाखौनो बाजै आदा बेबायदि सोमोन्दो लायोमोन आरो ओंखाम जालाङोमोन, साहाफोर लोंलाङोमोन। बेबायदिनो ओंखाम जालाय साहा लोंनाय बेबायदि खालामनायावनो फिसाजो बायदिखौनो लाना खारबाय। आसरित। नैबे गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गुबुन जायगाफोराव गोबां बर' हिन्जावफोर, जुलि जाखानाय बर' हिन्जावफोर दंफैयो, गाव गावनि फिसायखौ गारनानै दंफैयो। सोरबा आरो बिसि गोनांखा फिसाया दंफैयो गुबुन हिन्जाव लानानै। बेबायदिनो गोबां लिस्टआ जोंनि आखायाव दङ बा एक्स एनडिएफबिनि आखायाव दङ। आरो माखासेफोरा बुंगासिनो दङ एक्स एनडिएफबिआ बेबायदि खामानियाव सरकारनिफ्राय फैसा मोनो नामा? मोना, थाइसेबो मोना। बेबायदि नंखाय बेबायदि फोसावनायखौ गार, बेबायदि कमेन्ट खालामनायखौ गार। बेबायदि खामानिखौ होबथानाया जोंनि दायथ'। बे एक्स एनडिएफबिनिल' दायथ' नङा, जों गासिनिबो दायथ'। दा बेनिखायनो बेखौ बखिस्लायस्लाय, जुदि नोंथांनि गामियाव बिदि मानसि दंबाथाय बेखौ होबथानो नाजा। बेबायदि मालायखौ बखिनानै जेबो मुलाम्फा गैया। हारिनि थाखाय खामानि माव, मालाय मावनायखौ मेगन दासा। गाव हारसिं मावना देखाय बेबायदि खामानिखौ, जुदि हागौबाथाय। आरो हायाबाथाय बिदि हेंथा दाहो। दा बेबायदिनो हमगासिनो दङ, नाथाय माखासे मानसिफोरा मेगन सायो। मानि थाखाय मेगन सायो आं बेखौ मिथिया, ना बिदिनो जाजानो लुगैयो आं बेखौ मिथिया। दा जियानो जादोला लोगोफोर, दिनैनि माखासे टपिक आरो माखासे भिडिअआ बेखिनियानोमोन। दा बेनो, नोंथांनाव जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो गोसो दं साबस्क्राइब खालाम। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय। नोंथांनि गोसो, जुदि गोसोब्लासो खालाम, जुदि गोसो गैयाबा दा खालाम। अब्ला लोगोफोर गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि। खुलुमबाय बयखौबो आंनि बे दा प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलाव बयखौबो खुलुमनो थाखाय गासै साबस्क्राइबारफोर। आं दायो मोनसे खन्थाइ बायदि लिरगो जोंनि हारियाव। आं रावखौबो नांनानै एबा थांखिनानै बुङाखै, आं मेगनजों नुदों आरो खोनादोंबो खोमागोन। बेखौ नांनानैसो, आं खोनानानैसो बा मेगनजों नुनानैसो आं बेखौ लिरनाय जादों। नोंथांमोना बिदिबा खोनासंनोबो खालामबानो जाबाय आंनि बे लिरनायखौ, खन्थाइ बायदिखौ। खन्थाइबो नङा, खन्थाइबो होननानै बुंजायो, बेफोरबायदिनो आरो खन्थाइ बायदि। खोनासंनांगौ। रावखौबो नाङानो बुङाखै, जेनेबा हारिनि गेजेरावनो। गिबियावनो आंनि अननायखौ बाहरबाय। गिबिसिन नंगौ आं आंनि मेगनजों नुदों। नंगौ आं आंनि मेगनजों नुदों। थारैनो जोंनि बर' हारियाव
गोजोन फैबाय थारैनो जोंनि बर' हारियाव गोजोन फैबाय नाथाय गोबां जिल्लायाव मोनसे एबा मोननै बर' गामियाव एबा गामि गामि नुनो मोनो दि गाज्रि आखुथाय एबा बायदि बायदि जाथाय नुयो बेफोरबायदि खेबसे फरायथिनो होबावगोन नंगौ आंनि मेगनजों नुबाय आं नुदों थारैनो जोंनि बर' हारियाव गोजोन फैबाय नाथाय गोबां जिल्लायाव मोनसे एबा मोननै बर' गामियाव एबा गामि गामि नुनो मोनो दि गाज्रि आखुथाय एबा बायदि बायदि जाथाय मोनो नंगौ थारैनो बे खोथाखौ फोरमायनाया गोनां आं मेगनजों नुदों नंगौ थारैनो बे खोथाखौ फोरमायनाया गोनां बर' बिमानि गोरबोआव बायदि एबा गोजोन फैयो दि बेफोर जादों उन्दै गथ' जायोब्ला बिमानि गोरबोआव मोजां खान्थि लाबोयो नंगौ थारैनो सासे उन्दै गथ' जायोब्ला बिमानि गोरबोआव सानखांनाय फैयो एबा मोजां खान्थि लाबोयो बिमाया बेखौ फोरोंदों आरो बे गथ'आ मोजां आखुथायाव थांदों बेफोरबायदि आरोना मानोना उन्दै गथ'आ जोंनि बर' हारिनि सासे एबा मोजां खान्थि एबा जेनेबा खान्थि माने बुजि मोनगौबो जानांगौ रायजोफोरा खान्थि माने जोंनि हारिनि मोजां खामानि मावदों आरो मोजां खामानि खान्थि लायो आरो बेफोरबायदि खान्थि लायो आरो समाजनिबो मोजां खामानि मावो जेनेबा समाजनिबो मोजां खामानि मावो आरो बे गथ'खौ बिमाया मोजां आखुथाय फोरोंनांगौ जायो बिमाया बिखौ गथ' सासे जोनोम जायोब्ला जोंनि बर'नि गेजेराव एबा बर' आंनि आंगो आइ बिमा आरो आंनि गासैखौबो आंगोफोरखौ आंनि असे बिमाफोरखौबो आं बेफोरबायदि बुंदों आरोना बेयाव लिरदों माने सासे बिमाया गथ' जोनोम होयोबा गावनि माने फिसाखौ मोजां आखुथाय फोरोंनांगौ जायो बेखौ आं माने बेयाव बुंदों आरो खन्थाइ बायदि लिरदों मेगनजों नुदों नंगौ गासिबो फोरोङा गावनि गथ'खौ उन्दैनिफ्राय फोरोङा खालि बुंनायल'सो मोजां गाव आरो मा बुंनो दा जोंनि समाज माने दोङारियाव माने गोबां रोंगौथि गैया जोंनि बिमाफोरा बिफाफोरा बिनि थाखाय उसुखुथु जायो गथ'फोरा फरायनायाव बर' बिमाया एबा सासे बिमाया सासे गथ' जोनोम होब्ला बे गथ'खौ गावनि न'खरनि सम्पति साननानै ला नंगौ सासे गथ' जोनोम जायोबा बे गथ'खौ गावनि सम्पति होननानै साननानै ला मानो होनबा बे गथ'आ मोजां आखुथाय खामानि मावगोन गावनि हारिनि गेजेराव एबा गाव बोलो गोरा जागोन गावनि मेलेम साख्रि बाख्रिल' नङा गोबां खामानि उसुंथाइ एबा थांखि मावगोन आरो सम्पति बिनो सासे गथ' जोनोम जायोबा बेखौ साननानै ला जोंनि बर' बिमाफोरा माने बियो सासे गथ'आ सम्पति